रेगिं बे रेगिंनि थाखाय हाजार स्टुडेन्ट गोदोनिफ्रायनो सोरबा सुइसाइड जानानै थैनांदों, सोरबाया बुथारनानै दोननानै सुइसाइड जानानै थैदों होननानै थगायजादों, सोरबाया बेमाराव डिप्रेसनाव थांनानै बेमार जानानै फाहामनो हायै जानानै थैनो गोनां जादों, सोरबाया कलेज गारनानै खारनांदों। दा थिग बेबायदिनो बे हिमाचल प्रदेशनि सासे धर्मशाला कलेजाव सासे हिन्जावसाया माने रेगिं खालामजानायनि थाखाय डिप्रेसनाव थांनानै माबायदि जिउ खोमानो गोनां जादोंमोन बेखौ नोंथांमोनहा एसे नायनानै लाग्रो, एसे खोनासंनानै लाग्रो। बिनि उनाव आङो बे भिडिअनि गेजेरजों सावरायहरगोन बा नोंथांमोनखौ गुरैयै खावलायहरगोन गिबियाव बे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो। तो वो बोल, आप बोल। किससे मारा? बोतल से मारा, डंडे से मारा? बोतल से मारा था एक दीदी ने कॉलेज में ना, सिर में, है ना? और साथ उसके साथ में कौन था? और जो मोनिका थी वो भी साथ में थी। कमोनिका, हाँ वो भी मिली थी उनके साथ। हाँ, मेरे को पढ़ने नहीं देती थी। अच्छा, मेरे को पढ़ाने में भी दिक्कत करती थी। क्या बोलती? फेल हो गई है तू? हमारा बच्चा डिप्रेशन में चला गया और इसके सर ने भी इसके साथ सेक्सुअली हरास करने की कोशिश करी। प्लीज मेरे बच्चे को इंसाफ दे दो, प्लीज मेरे बच्चों को इंसाफ। फांसी दो, फांसी दो। पुलिस प्रशासन, हाय हाय हाय। हेलौ लोगोफोर, वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल जसना ब्रह्म क्रिएशन। नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चेनेलाव आरोबाव खेबसे गोसो गोथारजों बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङैनो दं, आंबो दासान्दि मोजाङैनो दं। लोगोफोर बे रेगिं खालामनायनि थाखाय हिमाचल प्रदेशनि सासे हिन्जावसाया धर्मशाला कलेजाव रेगिंनि थाखाय डिप्रेसनाव थांनानै बेखौ फाहामनो हायाखिसै बिथाङा, माने बे हिन्जावसाया जिउ खोमानो गोनां जाबाय। दा बे भिडिअखौ नोंथांमोनहा नुखाबाय। बेनिफ्राय बे रेगिं होननाय बुस्थुआ गोदोनिफ्रायनो सोलिबोगासिनो दं। गोदोनिफ्रायनो गोबां फरायसा फरायसि थैलांबाय, जायफोर माने मोजां सोलोंथाइ होनो थाखाय बिमा बिफाया माने गावनि देशआवनो जा बा गावनि देशनि आउट कान्ट्रियावनो जा फरायनो दोनहरनायाव दुखुनांथावै सोरनिबा लाइफआव बेबायदि जादों। दा बैफोर जाथायफोरखौ नुयोब्ला जोंनि बिखाया समखिखाङो। बेनिफ्राय बे रेगिं होननाय बुस्थुखौ गोबां फरायसा फरायसिफ्रा थैनायनि उनाव सरकारा बन्द खालामाखै नङा, खालामदों। बे रेगिं खालामनानै सोरखौबा अत्याचार खालामदोंब्ला बिनि सायाव साजा होदों, बा जायफोर माने बेफोरबायदि रेगिं खालामनानै थैहोलायनायाव थांदों बैसोर बायदिखौ हमनानै गोदोनिफ्रायनो साजा होबोगासिनो दं सरकाराबो। नाथाय रेगिं होननाय बुस्थुखौ दिनैसिम फोजोबनो हादोंना? रेगिं होननाय बुस्थुखौ दिनैसिम फोजोबनो हायाखै। बे गभर्नमेन्ट कलेजफ्रावथ' रेगिं होननाया सोलिखायो। जेरैहाय सिनियर गथ'फ्रा माने गोदान थाफैजेननाय, गोदान एडमिसन लाफैजेननाय गथ'फोरनि सायाव ओरैबायदि खालामो, माने अननाय गैया, अननाय खाननाय गैया, मानसिनि खुनु गियानानो गैयै बायदि। अथ'स' बिसोरो सासे स्टुडेन्ट, अब्लाबो बे हस्टेलाव थाफैजेननाय गथ'फोरखौ ओरैबायदि खालामगोन, हर गेजेराव जौ लायहोनाय, हर गेजेराव मेथाइ जाग्रा बायहैहोनाय, खिनो थांबा दै हैहोनाय, दै लोंनोखौ माने बेखौ जिखि जानो गोसो जाया दखानाव हरमानि थिनहरनाय। उन्दै गथ'फोर, दानि उन्दै गथ'फ्राथ' गोदोनाथ' एसे हाबावो, दानि उन्दै गथ'फ्राथ' बिमा बिफाजों दाव अनजानाय, न'आव आरामै देरबोनाय, बैबायदि गथ'फ्रा जानु बेफोरबायदिखौ सहायनो हागोन? जाउनाव हस्टेल नागारनानै खारगोन सोरबा, आरो सोरबाया बुंगोन, सोरखौबा खमजुर मोनोब्ला बै सिनियर स्टुडेन्टफ्रा बेखौ बाहायगोन, बाहायनानै नोङो बे खोथाखौ रावनोबो खिथानो मोना। जै खिथाबाय नोंखौ जोङो ओरै खालामगोन, आरो खिथाबायोब्ला खालामा नङा खालाममारोबो। बेखाय माखासे गथ'फ्रा गिनानै खोथाफोरखौ खिथाना लाखोमायो।
जाउनाव गावनो सहायनो हायैनि बेबायदिनो सुइसाइड जानानै थैहैयो। दा बेखौनो आङो जोंनि हारिनि जोंनि हारिनि गासैबो बिमा बिफा आरो गासैबो फरायसा फरायसुलिफोरखौ आंनि बे इउटुब चेनेलनि गेजेरजों बा आंनि बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोनखौ गुरै खावलायहरदों। बबेबा कलेजफ्राव एडमिसन लाहैनानै जुदि बै कलेजाव सोरबा रेगिं खालामनायानो जा बा सोरबा माबा मोनसे डिस्टार्बानो होबा माबा मोनसे बेखौ प्रब्लेमावनो खोख्लै, बेफोर खोथाखौ थाबनो बिमा बिफानो शेयार खालामनांगौ। आरो बिमा बिफायाबो गथ'फ्रा जुदि बै कलेजाव थांनानै माबा मोनसे समस्यायाव गोग्लैदोंब्ला, माबा मोनसे जादोंब्ला बेखौ बिमा बिफानो खिथादोंब्ला बेखौ थाबनो बिमा बिफायाबो स्टाडि खालामनांगौ। मानोना कलेजफ्रावबो ओरैबायदि स्टुडेन्ट दं, सोर माबायदि गथ' बेखौ रावबो बुजिनो हाया। नों थांनानै बेखौ नों ओरैबायदि खालामदोंनो आंनि फिसाखौ होननानै बुंहैबाबो बेखौ बुथारनाय सुथारनाय बेबायदि खायदायावसो लायो। बेवहाय फारफ्रोमबो साननो गोनां। ओंखायनो बिमा बिफाया नांगौ बेबायदि कलेजाव बेबायदि दुथां स्टुडेन्ट जुदि गथ'फ्रा लोगो मोनहैदोंब्ला बेखौ थाबनो बे कलेजनिफ्राय बोखारफिननायानो मोजां। नांगौ बोसोरसेयानो लस जाथों। बेनिफ्राय फिसाफ्राबो गिनो नाङा, माने बिमा बिफानो खोथाखौ शेयार खालामनांगौ जे आंखौ ओरैबायदि खालामबाय थादों, आं बेहाय थानो हानाय नंला होननानै। दा बिमा बिफाफ्रा खायफा बुजाय आजाय माने नाङा बाबा सिं जानानै था, बेनिफ्रायनो ओंखारथारनांगौ फरायनाया, बेनिफ्रायनो कमप्लिट जानानै थांगोन, धैर्य हमनानै था होननानै खायफाया बुजाय आजाय दोनो। आरो खायफाया बिमा बिफाखौ गिनानै माने बेफोर खोथाखौ शेयार खालामा, सिरि सिरि थानोसै, ओमफ्राय गथ'नाया बेबायदिनो जानोसै। दा थिग बे हिमाचल प्रदेशनि बे हिन्जावसाया जुदि बिमा बिफानो बेफोर खोथाखौ शेयार खालामनानै आं थानो हाला बे कलेजाव होननानै बुङोब्ला हयथ' बियो बासायनोबो हायोमोन। बेखौ बुनाय जादों, बेखौ खानाय सिननाय जादों, बेखौ बायदिसिना बेबहार खालामनाय जादों। गावनि प्रफेसाराबो गाव खिथानाय मथे बेबायदि फारफ्रोमबो माने बिनि दिमागाव माने एफेक्ट खालामजोबदों। बेवहाय बे गथ'आ डिप्रेसनाव थांनानै दा बिनि जिउआ गोमाबाय। दा बेखायनो आं खावलायहरदों, गथ'फोरनि समस्याखौ बिमा बिफाया एसे थाबनो नोजोर हो। बेनिफ्राय आं दहाय बुंनाय बायदि बे कलेजनिफ्राय माने थाब बोखारफिननायानो मोजां। दा हयथ' बै हिन्जावसा गथ'आ बेफोर खोथाखौ थाब बिमा बिफानो शेयार खालामनानै जुदि बे कलेजनिफ्राय थाबनो ओंखारलांनाय जायोमोनब्ला, हस्टेलनिफ्राय थाबनो ओंखारलांफिनलायनाय जायोमोनबा हयथ' बेबायदि डिप्रेसनाव थांलायलायनायबो जायाबो जानो हागौमोन, बा बिनि जिउआ थांनानै थानोबो हागौमोन। दा नुनायाव बिराद भलि भालि जाय हिन्जावसा साथामनि नाम लादोंमोन बै थैलांनाय गथ'आ, थैलांनाय हिन्जावसाया, दा बिसोरो ससियेल मिडियाआव गावनि मोखां दिन्थिनानै बुंदों जों क्लास फ्रेन्डसोमोन, गावनि क्लास फ्रेन्डजों माबायदि बेबायदि रेगिं खालामनो हानो। नाथाय खुगायाव बेबायदिनो बुंफ्लायो, नाथाय गासिबो माबाया आखुवा सिङाव बेलेग सायाव बेलेग थायो। बेनिखायनो दा बिसोरो नोरोम जानानै गावनि दायनिफ्राय बारग'नो थाखाय बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों, नाथाय सिंनि आखुवा बिसिना आलादा। मानोना बेवहाय आं प्रेक्टिकेलि आंनि गोसोजों मोनदांनाय, आंनि मेगनजों नुनाय माखासे स्टुडेन्टफोरखौ आङो नुबोखादों। आंनि फिसा फरायनाय समावनो आं गासिबो बेफोरखौ नुबोजोबनाय, ओंखायनो आं नंखाय होना। हिन्जावसाफ्राबो ओरैबायदि हौवाफोरनि आखु बायदि माखासे हिन्जावसाफोरनि आखुआबो थायो। हस्टेलाव माने गोबां रोखोमनि मानसि थायो। सोरबाया हस्टेलाव जौ लोंग्रा, सोरबाया सिगारेट सोबग्रा, हिन्जावसाबाबो दा आरो बेफोरबायदि मानसिनि मेन्टेलिटिफ्रानो बारा थिग जाया। बेनिखाय बेफोरबायदि जुदि हस्टेलफ्राव थांनानै लोगो मोनदोंब्ला बेखौ बेनिफ्राय थाबनो बोखारनायानो मोजां। बेनिखायनो आं गुरै खावलायहरदों, बे हिन्जावसा साथामा हिन्जावसा हिसाबै हिन्जावसानि खोथाखौ बुजिनोसो नांगौमोन, नाथाय बिसोरो अयथासार खालामदों बेखौ, जायनि जाहोनाव बे गथ'आ सहायनो हायाखिसै। बेसेबां रंजा खुसि थाग्रा हिन्जावसामोन बेयो, नायनोबो मोजांमोन। दा
बिमा बिफानि सिमाङाबो सेस, गावनिबो जिउआबो जोबलांबाय। दा बेफोरबायदि घटनाखौ नुब्लानो जोंनि बिखाया गावो। बेनिखायनो आं बुंदों बे रेगिं होननाय बुस्थुआ मालाबाबो जोबनाय नङा, सिङाव सोलिगासिनो। नङाबा बे रेगिं होननाय बुस्थुआ जोबनायमोनब्ला बै समनिफ्रायनो जाय रेगिं खालामनानै मानसिखौ बुथारदों, अत्याचार खालामदों, माबा मोनसे प्रुफ मोनदों, बिसोरबायदि स्टुडेन्टखौ साजा होबोनाय जादों, कलेजनिफ्राय दिहुननानै हगार हरनाय जादों, कलेज जेरावबो फरायनो हाबफिननाय बायदि खालामनाय जादों प्रसासना, जोंनि सरकारा। अब्लाबो दिनैसिम मानो रेगिं होनाय बुस्थुखौ फोजोबनो हायाखै? बैबायदि प्रफेसार जाय माने सुबिदा लानानै हिनजावसा गथ'फोरखौ बेबायदि गाज्रि नोजोरजों नायो, गाज्रि बेबहार गावनि खामानियाव बाहायनो नागिरो, बैबायदि प्रफेसारफोरखौ हाजार हाजार साख्रिनिफ्राय माबा खालामहरनाय जाबाय, सासपेनसन खालामनाय जाबाय। अब्लाबो बेबायदि प्रफेसारा दिनैसिम मानो जोबनो रोङाखै? बेनिखायनो सरकाराबो गाज्रि मानसिखौ फोजोबनो हाया। गाज्रि मानसिखौ फोजोबनो हागोन बे गाव गावनि गोसोआ जेब्ला साफ्रोमबो मानसिनि गोसोआ जेब्ला गोथार जागोन, गियाना जेब्ला गोथार जागोन, मोजां साननाया बयनिबो गोसोआव हाबगोन, मोजां होननाय बुस्थुआ जेब्ला बयनिबो गोसोआव नांगोन, बै बुस्थुआसो बे गाज्रिखौ फोजोबनो हागोन। नाथाय सरकार आरो समाजा रावबो दाय खालामबा पुलिसा हमगोन, बुगोन, सोरबा उम्रकेट साजा होगोन, सोरखौबा फासिनि साजा होगोन। नाथाय बेजों दिनैसिम गाज्रि होननाय बुस्थुखौ फोजोबनो हायाखै। बेनिखायनो बयबो हुसियार जा। आं दिनै खावलायहरदों, फरायनो थांनाय बेलायाव स्टुडेन्टफ्राबो, गथ'फ्राबो माबा मोनसे उसुबिदाथार मोनहैयोबा बेखौ न'खरफ्राव थाबनो शेयार खालाम। बिमा बिफायाबो बिसिनि खोथाफोरखौ एसे मोजाङै नोजोर होनानै बे कलेजनिफ्राय बोखार आरो बेबायदिनो गासैबो नांगौ बेलेग बेबस्था खालाम। जायगायावनो फोरों बा गावनि नोजोरनि खाथियावनो थानाय कलेजफ्राव फोरोंनो हायोब्ला एसे साबसिन आंनिबा आरो। दानि जुगाव आरो माने बायहेरायाव दोनहरनोनो माने बिराद गिथावना जाबाय। दा बेनिखायनो आं दिनै गासैबो जोंनि बर' हारिनि बिमा बिफा आरो स्टुडेन्ट गथ'फोरखौ बेखिनिखौनो खावलायहरनानै आंनि दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै। आंनि भिडिअखौ नोंथांमोनहा माबायदि मोनदों अन्नानै कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो। आंहा गोबां बाथ्रा बुंनाय एक्सपिरियेन्स गैया हिसाबै बुंनायफ्राबो आंना मालाबा बिदिनो थाद' थुद' जालायलाङो। बेनिफ्राय आंनि भिडिअखौ आं दिनै बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।